everyone, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव बरायहरनाय थालायबाय। दिनैनि भिडिअ'आव मा जागोन नोंथांमोना मोजां मोनबाथाय नायलांबाय थागोन। थांनो गोनांनि आङो टसकखौ फोरानना होबाय आरोना, ओमफ्राय बेफोरखौबो सुजोब्बाय आङो, ओमफ्राय जा बोरैबा लेथ्राथार जाजोबदोंमोन, ओमफ्राय दा आलाय सिलाय जाजोब्बाय आरोना, ओमफ्राय बेफोरखौ आं थन्नानै लाखाबाय। ओमफ्राय दा ओंखामबो सङाखै आङो, ओंखामबो संनानै जानोसै आरोना। बेफोरखौ एसे बास्केटफोरखौबो एसे सुनानै होबाय आरोना, जिफोर सुस्रांनानै होबाय। ओमफ्राय भिडिअ'खौ नायलांबाय था आरोना लोगोफोर, दिनै मा मा जागोन। माइरंखौ सुनानै जानोसै आं। बायनाय माइरं ना, ओंखायनो अन्थाइबो थायो, अन्थाइबो मोनलाय लाङो मालाबा मालाबा। मोनसे नुनाय रखम मोनदोंमोन नै लोगोफोर, दा आङो ओंखामखौ संनानै लाग्रोनोसै आरोना लोगोफोर। ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय था मा मा खालामो आङो ना लोगोफोर, मोजां मोनबाथाय नायलांबाय था आरोना। मोनसिगोन र', ओमफ्राय मैया काबुलिबुट लाबोदोंमोन आङो, ओमफ्राय थब रुइयानो, ओमफ्राय दा एसे सोमना दोनखानोसै मोनायाव जानो। नामाखौ दोनसै नामा गोलैगौमोन दहाय। आलुखौनो लेमनानै जानांसिगोन, माबा लायनानै बयलारफोरखौ। कुकारनि आगोलखौ बायना थादोंलै, मा दैया सुग्रा जाबाय खोमा, दैया बुरजा जाबाय आंना। कल थांनो फैनोसै। दिनै जिबो लामबाय आङो, माने जि सुनानै होबाय आरो, ओमफ्राय नै टसकखौ लामना होबाय। थांखाबसिगोन नालाय मुस्रिबो सुना होखाबाय आरो। दखान थांना फैनोसै दा। गैला, दखानाव थांबाय बेदर लायनो होननानै, ओमफ्राय दिनै फैयानो जि जानो फैया थांबाय आङो, आलुबो जागोन सानलायबाय, फैयासै मालाय आलुबो जानोसै। मोनसे आं दा मादै संनो नायलांबाय थादो लोगोफोर। आलुजों मटरजों जानांसिगोन आरोना, बेदर लायनो थांनो मोनासै, जासिगोन। ओमफ्राय देरबाथाय जालांसै आरो। थावखौ बारा होआखैमोन, थावानो गैला बारा, नावमानल'सो दं ओंखायनो। जोंहा जाथ'वाखैमोन। Mama nih bunda. Sabar dikit.
Rân thằng mẹ ya hankali menyolah sini saja gila जोबजोब्बाय आं माने आलुखौ नाफ्लेजोबबासो मोजां मोनो माने गथा गथाखौबा बोरैबा मोनो जानो बिदि गुन्दै खालामजोबबासो मोजां मोनो आरो संख्रि नांदों नाङाखैथाय साखिनि दं बानलुआ माला रुखादों नै लोगोफोर ओंख्रिया मोनबाय आरोना ओमफ्राय आङो जानानै लाग्रोनोसै आरोना लोगोफोर नायलांबाय थादो बिराद गोथाव नुखाबाय ओंख्रिखौबो आं बिराद गोथाव मोनखादों आरोना जानानै लोगोफोरनि आङो जाबाय थानोसै दा बिराद गोथाव मोनदोंमोन आं नै दा जाबाय थानोसै आरोना लोगोफोर नायलांबाय थादो होननानै आं जाग्रोना लानोसै आरोना Tanggal udah. लोगोफोर बिदि लाबोनानै जोब्बाय आं रुमाव थाला लोगोफोर थांनोसै न'आव ओंखायनो बिदि आङो जाबखानानै दोनबाय आरोना सुनानै आरामसे जाबखाबाय ओमफ्राय दा बे आंना मानोबा केमेराया माबा जादोंलै दांलाना लादोंमोन खोमा ओमफ्राय दा 24आव थांसिगोन आरोना लोगोफोर आं रुम थाला बायबाय जासिगोन बे रुमा जि आलाय सिलाय दोनखाबाय आंनि नाय थांनो गोनांनि मालफोरखौ बाय बाय लोगोफोर भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय उन्दुना थानोसै दसे लोगोफोर मार गरमखा